जाबाय ओमफ्राय बे क्रिमिनि मुलिखौ 6 मासनि उनाव लोंहोबाय थानांगौनो दे मामि हाय होनहरगोरदो मा मामि मालाय रेडि जाबाय नै थांनो फुरा नै मामि नों खिनो ओंखारदों ओंखाराखै ए बेग लाखानोसै र' बेग लाखानोसै बेगाव सोनांगौना बायदिसिना नै दे बेयाव सोनि दे ओरै ला दे मोननैबो हम बियो बे मोननैबो हम बेयाव हम औ बिदि खालाम बेथ' लानांगौना बेखौबो लानोसै नोङो दे जानो मिथिला बायनोहाय हनै आयु बाय औ हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नोंथांमोननि सेराव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय नै जोंथ' दा फुरा रेडि जानानै दङ दा बबेयाव थांनो नागिरदों नोंथांमोनजोंबो आङो शेयार खालामलांबाय थागोन र' एसे गोसोआ दुरबल जानानै दं आङो दा माने दा ओंखायनो माने रायलायनोनो जाया जादों आरोना एकदम दा मानि थाखाय दुरबल नै लांनो नैबेखौनो लांनो नागिरदों सासे ओमफ्रायहाय दा थुबाय थादो होनबा नोंथांमोनहाबो आरो जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांग्रोदो बेनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर थ' होमबा थानानै लाग्रोसै ओमफ्राय रायलायलांबाय थानोसै लामानो आयौ गाखोदो आयौ मामिजों गाखोनोसै सानैजोंनो दे बथल हरखानानै लाबाय मालाय गाव मामिनोबो जायगा हरगारदो औ बथलखौ दोनसै हरदो दोनसै बोरैहाय नोंखौ मिनिबायल थायोहाय हनै ना दोनसै दे बेयावहाय औ दलर था बिदि खालामनाङा दलर थायाहाय बियो एन्जर अरबायहाय जोंना गारिया एन्जर अरजोब्बाय नै आबौनि गारिया बोरायबाय ना ओमफ्राय एन्जर अरबाय नोंनि आथिंखौ देखायनि आं नायनि नोंनि आथिं दाखुराखौ नै आथिङा माबायदि जानानै दं नायगोन बेना गासिबो नै बिदि बेथ' रानबायानो दांमोना आयौ आथिङा बिदिनो माइसुं बायदि जाजोबनानै दं आरोना ओमफ्राय जा मा होनो माबाया ओरैनोथ' सानाव जेबो माबाया खालामा ओमफ्राय उन्दुनायाव आंखौ जा खुरबाय थायो ओमफ्राय आं उन्दुनो ओंखारबाबो उन्दुनो मोना मा जाखो कौन-सा वाला अमानो बियो गारियानो अमा जाहैदों बियो दास मा होनबाय थायो गावहा बेखौनो आयु नै दा जेबो नांजाया बेनो बे माना जेबो ओमफ्राय बे आथिं आफाथालायावहाय बेयावबो जा ओइ गानाबो दावरावथार माथो सोर नागिरनांगौ नोंखौ थाखोमानाय खेलाबाव गारि सिङावनो बिदि जायो बाफु मा हाफ्राफु बाइकबो दं गोजौजोंबो दंजोबो आरोना बिदिनो आफाथालायावबो दङ आरोना बिदिनो सिथर आखेब बायदिसो ओमफ्राय नै राननायबो दालाय माबाखौ फुनना होदोंमोन मा होनो केन्डि पाउडार बे माइसुंनि आरिनि बेफोरखौ फुनना होदोंमोन आरोना थेवबो मोनायाव मा जायो दाथ' जेबो माना नै बेनाव गेलेनायफ्रावबो जेबो माना खिन्थु मोनायाव ओमफ्रायहाय सोरांसि बिदिबाथाय ओरैबायदि खुरनो होयो एखमबा जों
रागा जोंनानै बांद्राय फुनो होबाय थाबा बै आफाथालायाव फुना होयो आङो ज्रेम मोननायनि माननायावहाय ओमफ्राय बेखौनो जि बोराबलायनोसैब्रा बे ओंखायनो दिनै आंहाबो उन्दुनो ओंखारबाबो एखमबा उन्दु मोना मोनायावबो फुरोबाय थायो ओंखायनो बेखौ र' डक्टरनि मुलि फुनथारसै मा मुलि हरो होननानैहाय गाहायजों थांनांगौ नै हाजो नुहुरखाबाय नै हलि मलि दाबाया नै बेनो हलि मलि दाबा सापागुरि बारबोबाय जोङो बेजोंहाय नै ओमफ्रायहाय चाप्राकाटा सहैसिगोन आरो दा चाप्राकाटायावहाय गोलोमफ्रुलाजोब्बाय हनै उनैसो थांफाद' दा गोलैलाबायबा सुगारल' जालाबायबाय हनै बेयाव दखान दङ बेयाव माबा बायनानै जासिगोन फुङावहाय बिदिनो मुलि जानोसै बिदि बायहेरायाव ओंखारबाथाय ओमफ्राय बायहेरा माने न'आव थाबा बिदिनो जाखायो ल' जालाबायनोसैलाय एसेयावनो एसे नै फांलायबायसो माबायाबो गेटआबो नेबावदोलाय दासो फांदों ओमफ्राय जों सफैनायनि सिगां नै माला फैयो बेबा 10 मिनिटसो जाखागोनदां आंहा मानि सिन्था जादोंमोन बुंखानोसैयासो आङो सिन्थाया मामि नानाया फैगोन मा आङो जा सिन्था जादों फुंनिफ्रायनो माने फिउ गेलेनो गेलेयाहाय आंहा थाल मोनलायबाय आरोना थाल मोनबाय माने आं दाख्लिनिफ्रायनो थाल मोनगासिनोखा ओमफ्राय खालामबाबो जाया जागासिनो दा माने दाबोनो माने मोदोमखौनो आङो देरनाय मोनगासिनो आरो ओमफ्राय एकदम आंहा मोदोम देरबाथाय एकदम थानो सुखुयै बायदि बोरैबा गोसोफ्रानो असान्थि मोनथारो बाथारो आङो ओमफ्राय दिनैबो बेबायदिनो फुंनिफ्रायनो बेबो असान्थिखा मैयानिफ्राय दाख्लिफोरनिफ्रायनो एसे थाल मोनखादों होमबाबो दिनै एसे गोसोआ बोरैबा मोनसिनथारदों आरो गस्ला गानबा माबा दा रासिन थाल मोनबावोसो बेबायदि फुंनाय मानायखौहाय थाल मोनसिनबावोसो ओमफ्राय बेनिबो सिन्था आरो प्लास फुङावनो मोनसे माबा कमेन्ट नुलायबाय ट्रेन नायगोन मा कमेन्ट नुलायबाय र' फैगोन बेजोंसो फैगोन ओंखारनाङा ट्रेन बेलाय नाहरदो नै ट्रेना गोलावनो बेलाय औ गोलाव आयौ ट्रेन नुबाय मामिया ना औ नाहरदो नै गोलावनो ट्रेना नायदो मामि ट्रेना हनै जा गोलाव आयौ ट्रेन जोब्बाय गैला नों नुबाय जोब्बाय गैला नै बिहा जाना फैबाय ना जायाखै हैस ट्रेन फैयाखै देरदोना ब्रेड लाना फैबाय माबा खादा फ्रेस खादा गरम मोनलायलायनाय गरम मार आयौ जापुरे खालो आयौ फ्रेस जादो फैला मा ट्रेन गैला जाया फैदो मामिनि थांसै जा गुरो सुगारल' जानानै मा जालाबायदों जालाबायनांबाय सालायनायमोन माने मा जाखो दा सफैबाय नै जों जायगायावहाय हाबैग्रोनोसै दा बेयाव रिसेपसनावहाय नाम एन्ट्रि खालामनानै लाग्रोनांगौ ओमफ्राय बे नाम एन्ट्रि खालामनायावहाय सिगाङावहाय 500 लायोमोन आरोना 500 लायोमोन ओमफ्राय दा 600 लादों एबारहाय
जिरायबायना मोजां जिरायदे दलद जिराय नै बेनो रिसेपसन नै बेयावनो हाबहैगोन अजय कुमार भुइया बेयावनो हाबगोन मेरला दं नै एक्सरेबो बेयावनो दं ओरै नै MBBS MD दङ ओरैजों डक्टरफोर माबा माबि हो दे हाय नुदो ए आबैखौ खाबियानसो फैदो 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 ओंखारबाय फैदो फैदो थांसै फैदो डक्टरनाव थांसै डक्टरनाव डक्टरनाव दे बेयाव गाखो नै मोजां गाखो नै आमि एरनावलाय नै फैबायबो नायजामोनबायबो एरनावलाय मा अबाय थांनो नालाय नायगोन जा दुगासो फैबायबो नायजामोनबायबो जेबो माबा नाङा नेनांलाया ओमफ्राय थाङा मैलासो बियो हामा आबै गैयाना आबै गैयाना न'आव साबोदों दा आबैया नै नायजाखांबाय मुलिफ्राबो लाजोब्बाय नै ओमफ्रायहाय नै खाथियाव बेयावनो ओरै साइडजोंनो दखान दङ दै लाबोनो रोङाखैना जोंनि लोंनो थाखायहाय ओमफ्रायहाय बेयाव लांफैदों आरो जोङो दै लोंनो वावनो होनदों लेथुब लेथुब गैया मोनजाया नै बेखौ लेथुब होनो बेना ललिपपखौ हामा नै डक्टरनो खिथाहैगोन आङो दैखौनो लोंसै नामा नर्मालखौनो ना माबाबो लोंनो लुगैलाबायो आंना बिदिखौबो ओरै हरगोनहाय मुलि लालाबायगासिनो आखाइयाव सोनानै दे बेयाव दोन हामा नै मालाय जि मोजां मा होनो सबाय बिमा नै बेनो हस्पिटाला इसोर नै फैनायावनो खलथाफोरखौनो बख'लाबोजोब्बाय आयु दिंग्रिबावसो नामा ए नङाहाय नै खलथाफ्रा बिसिलाजोब्बाय दहाय गारि सायावनो ओमफ्राय नै बे जाहैबाय मन्टेलुकास बे माननायनि जाबाय आरो बेयो माननायनि ओमफ्रायहाय नैबे बिसोरो मोदोमाव फुनग्रा नै मुलिफ्राहाय बे जाहैबाय मोदोमाव फुनग्रा बेबो क्रिम आरो नैबेबो क्रिम बेखौबो मोननैखौबो खेबनै फुननांगौ सानसेयावहाय ओमफ्रायहाय नैबे जाहैबाय नै बेखौहाय लोंहोबाय थानांगौनो 6 मासनि उनावनो मालासिम लोंहोनांगोनथाय बेखौ सोंबोनो रोङासै बे जाहैबाय माबानि क्रिमिनि मुलि बेखौहाय 1.5 बोसोर बारनानै लोंहोदोंमोन नामाथाय ना 1.5 बोसोर बारनानै लोंहोदोंमोन बिनि उनाव लोंहोनायानो जायाखै खेबसेल' लोंहोदों आरोना दाबोनो ओमफ्राय बे क्रिमिनि मुलिखौ 6 मासनि उनावनो लोंहोबाय थानांगौनो ओमफ्राय नायनोसै उनावहाय मालासिम लोंहोबावनांगौ जायो मोनथियासै सोंबोनोबो रोङासै जायखिजाया नै दा मोनायाव बेखौ लोंहोनोसै नै लोगोफोर फैनानै एसे फ्रेस जानानै जानायखौसो गोसो होथारबाय आङो जागोथारसै टाइमाबो जाबाय नै 2:30 3:30 जाहां जाबाय ओमफ्रायहाय जागोथारसै आरोना आङो एंखुर नै आलु बाथोन ओंख्रिफ्रा नै ओमफ्राय नै आङो बेजों लोगोसे सानाबो लाबोफादोंमोन नालाय बेखौ एसे जानोसै बे साना एकदम झाल साना आरो बियो बेखौसो लोंनो लुगैदों एंखुरखौ दुखुफ्रानो ओंखाम जानो बालायदोंमोन आं होमबाबो उपाय गैया जानांगौ माथो खालामनो नङा होमबा आयौ बांद्राय सुबायहाय दुखुआथ' दुखु माबाखासो मा होनो मोदोम देरनायनि दुखु जादों आङो एकदम गावखौनो गाव जि बारायनाय मोनबाय आङो बेजों लोगोसे र' दुखु दंबावोसो जाबसिनजोबनाय दुखुआनो दुखु होमबाबो एसे जागोनलाना आं दुखुनि होननानै आंहा बेबायदि जानायफोरखौ गारजायाहाय जानो लुगैखायो जाग्रा मानसि नालाय
ओमफ्राय बाहेरायाव थांबा दै लोंनाय आरिफ्राबो जेबो मोजां जाया। लोंनोबो गोसो जाया। बोथिसेल' जाबाबो मोदोमानो खमायनो रोङा। आहा ओरैनो मोदोम देरबाथाय बिराद दुखु जायो गोदोनिफ्रायनो। आरो दुखुआ जाबसिनना होबावदोंसो बेनि सायावहाय र'। ओमफ्राय जोंना ओंख्रिया बेल' नङामोन। आलु बाथोन ओमफ्राय ओमफ्रायहाय दाउ एवनायबो दंमोन आरोना। दाउ एवनायखौ जागुलायासै आङो। ओरैबायदि दुखुजों ना मा होननांगौ बिदि नङा आरोना। आंथ' मानसिफ्रा आंनि सायावहाय जेबो गाज्रि खालामबाबो आं मालाबाबो बेबायदि सावहोफेरा आरोना। बेबायदि जाथों माबाथों होननानैहाय ओमफ्राय आंहा बे बोरमा बिबु जानाय समावसो सावहोजाबाय आरोना। मालाय जिउ गोनां जिबनि बेदर जानाया बे जोनोमावनो भुगिनांगोन नों नायबाय था होनलायबावदोंसो। नायबाय था होननायखाय आंहा जि बोरैबा मोनबाय आरोना। ओमफ्राय खिन्थु आं नाङोबाथ' बयबोआनो नांगोन, बांसिनानो आंनि नायगिरिफ्राथ' मेरला जाखायो नङा होमबा। एकदम गारथारबायमोन आङो मास मोनसे। ओमफ्रायहाय बेनि उनाव बांद्राय जाथारा जानानैहाय मासावहाय खेबसे जाग्रा जाबाय, माबा सप्तायाव खेबसे जाग्रा जाबाय। ओमफ्राय सानदेआव जाग्रा जाबाय आरो बेनिफ्राय आरोबाव बांबावनानैहाय आङो सानदे फ्राइडे जाग्रा जाबाय आरोना। बेबायदि बोथिनै जाग्रा जाबाय आङो माबाखौहाय, बोथिनै माने साननै बेदरखौहाय। ओमफ्राय माने बेदर जायाबाबो जाया आंना गोरलैनिफ्रायनो एफा नै 30 बोसोरनि बारा जागुलायबाय जेनेबा बेदर जानाया 30 बोसोरनि बारा जागुलायबाय। ओमफ्राय बेखौहाय हथात बेबायदि गारोबा देहाया माने माबा जायो आरोना, माने खाथिनो नागिरा। हिमग्ल'बिनफ्रा खम जालाजोबो, प्रेसारफ्रा ल' जालाजोबो, बांद्राय जाथारा जाबाबो बेदरफोरखौबो खेबसेनोबो गारनो हाया आरोना। आं सानदों उनाव लासै लासै गारलांगोन बेबायदि जानायखौहाय। नायनोसै आरोना एसे जाबावगोरनि आं होनबाबो। दा बेबायदि फुरा गारजोबथारनो हाया। ओमफ्राय जायखिजायाथ' कमेन्ट नुनानै आंहा बोरैबा मोनथारदों आरोना। नायबाय था होनगुलायनाय। ओंखायनो दाउ बेदर संबाबो दाउ बेदर जालायलायसो जाबाय आङो दिनैहाय। दुखुजोंनो ना मा होननांगौ। नङा थारमाने आं दिनै जाखाया, बयबो जायो, आंल' आरो। जोसासो गोसोखांबावदों आङो। दिनैथ' आङो नै मालाबो गानलाङाखै, नै दाबोथ' सनाबो गैला, फोराबो सुवाखै। दा बेखौनो सोरबाया आंखौ लांगिगि होनहरसिगोन आरोना, गोरिया हिनजाव बायदि होननानै। आंहा गोरिया हिनजावखौहाय मिथियामोन, सौरासो होनना मिथियोमोन। सौरा, बांगालफोरखौ सौरा होननानै बुङोना, बेखौल' मिथियोमोन आरोना आङो, गोरिया होननानै जोंजों बुंफेरनाय जाया। ओमफ्रायहाय बेखौनो मा गोरिया लांगिगिखौ मिथियामोन आङो, लांदांदां थाल मोनखादों आरोना आङो, बेखौनो होनदोंदां लांदांदांखौनो, खिन्थु गोरियाखौसो बुजियाखैमोन आङो। ओमफ्राय जायखिजाया दा मिथिबाय आरोना, मेरला कमेन्टआव आंनो खिन्थाहरदों गोरियाया माखौ होनना बुङो, ओमफ्राय लांगिगिया माखौ होननानै बुङो। ओमफ्राय बेनि थाखाय थेंक इउ स' माच आं मोनथिनायनि थाखाय। ओमफ्राय नै दा दिनै आङो बिदिनो लांगिगियैनो थांदों आरोना। एकदम गोसोआबो दुखुआनो लाजायामोन बे फुंजानिफ्रायनो कमेन्टसखौ नुनानैबो, फारसेथिं ओरैबो एकदम बाजोबनाय मोननानै लांगिगिखौनो थांगारबाय आङो। दे जाखांबाय आंबो, बांद्राय जाखांनानै बांद्राय गोबाव रायलायजाया नै बिदि। नै बेखौसो जाबावनो गोसो जादों आं, अलसिया जायो। जिरायसोमनानै थाबाय थाबा।